दालाय बमब्र दालाय बिराद मोजां गोथौ हाखरावनो गावब्रायफिनसिगोन नों दाखालिसो हाखरनिफ्राय सिखारदोंमोन बेसोरा आरो हाखरावनो मोनहैफिनलायसिगोन नङालाय माथो हिनजाव मोननानै लोगो लोगो आंखौबो बावलायबावबाय खालि फनाव बा मा नायनो मोजां मोनलायनाय गोसथोलायनायनि रायलायनायफोरखौ बिदिखौ सेफायना होनायाव अमा राजाया अस्कार एवार्ड मोनो मोनखांबायबो आं गोसथोलायनायफोरखौ ब्रेकआप खालामना होनायाव आसोल बाद होदो दे अमाखौ देथारनोसै अमा देथारनायाव गैथ'वालै आङो बमब्रखौनो लिंहरलै बमब्रखौ बेखौ लिंहरा माथो अमाखौ सिनायगोन बियो ओइ सिनाया बियो अमानि महरफोरालाय एखे खानानै बुंबानो जाबाय दोन बादो लिंहर बेखौनो बुथारनो नांगौ आच्छा अमाया सोरानि मारमोनलै नै पन्डिता थाङै थुङै सोरनि मानि उकिलफोर बायदि सोंबाय थानांलालै नोङो बिसास खालामनो लाङालां नोंसोरखौ बिनिखायनो सोंबायब्रा सोरनि अमाया आइ नारजि बुदां मोनजाबानो जानायालाय फिथाइखौ मोनजाबानो जाबायना मानो बिफांखौ सानबाय थादों नोंलाय दालाय माथो खालामनो सानखो माथो खालामनोब्रा देनोसै जानोसै लोंनोसै आरो ओइ सोर फन हरलायखोब्रा है सोरबेलाय ओइ मानो नांगौ बेनोलाय आंखौलाय थांलां दाय बाद दे बेफोरखौ खोन्थाहरबाय थायो नामा फनखौनो सुइस अफसो खालामना लानोसै र' आं माले अमा राजा हिनजावनि कल फैनो स्टार्ट जाबायानो माथो ओइ बेफोरखौ गोसोखांबाय थायो नामा दे अमाफोरा देथारदो आं देथारनो हायालै अमाखौ बमब्रखौ लिंहरदोब्रा बमब्रखौ बेखौनो फन खालामनि आं नोंथाङा जाय मानसिनो फन खालामगासिनो दङ बिथाङा गावनि मोजां मोननाय सिख्लाजों रायलायगासिनो दङ अन्नानै नोंथाङा दसे उनाव फन खालाम नङाबा लाइनावनो थाबाय था बिदिसोनो मालाय गोसोनाय सिख्लाजों रायलायगासिनो दं सोर जालायखोब्रा दंफावा खर' गिदिरा बेखौ गोसोथोबाय आरो दे मोजाङानो जाबाय नांगोना साना दुमफाव दे जोंहा अमाखौ ज' जागोन ना गोदान बोसोराव बयबो ज' लोगो नांनानै नङा होमबा नों हारसिंनो खर'खौ जाजोबथार दे दुमफाव फन हरगासिनो अमा राजामोना बाद दे बिसोरनि फनखौ थिखो आं रायलायबाय था मायाव थादोंमोनलाय अमा खर' नों अमा खर'खौ जा ओमफ्राय आं बिखौ जागोन बाखिफोरा मेजेम जायो ना मोदोम जायो जाबाय थाथोंसै आरो ना दुमफाव दे दोननोसैबो होमबा दे होमबालाय दे बाय दुमफाव सना जिउ आंनि बिखा बिख्लो बाय आल्ला मालाय फन रायलायफुनायफ्राव मानो फन हरबाय थादोंब्रा बिसोरलाय मा सोरबा थैबाय नामा आंखौ अमा बुथारनो बहा नारजि बुथांलानाव र' होमबा थांगासिनो आं होमबा पार्टि जानोसो लिंहरदों बिसोरो आंखौ दुमफाव सनानो फन खालामना खिथालांखानि आं औ दुमफाव आंनाव माबा नारजि बुदां लानाव लिंहरदों आंखौ अमा बुथारनोनो आं थांनो दे दुमफाव दे थांनो दे मानो बिदि नोंलाय मानो आंनावल' सोंहरबाय थायो जानायनि लोंनायनि खिनायनि हासुनायनि आंनावल' सोंहरबाय थाथारसै दे थां आरोहाय ओमफ्राय अमा बेदरफोरा आग्लायोबा लानानै फैबानो जाबाय आंनोबो प्लास्टिकआव जुनानै लाबोबानो जाबाय आरो आंहाबो आंनि अमाखौ खबर लाथाराखै खबर लानांगौ र' आच्छा मानो खोन्थानाङा आं बमब्र'आ मिथिबालाय माथो जानोखायनो बे मिथिनाय माने सारा दुनियानो मिथिनायलै बिनि खिन्थानाङा खुगाया मोननै मोनथामथार बिनिखायनो खिन्थानाङाब्रा जायखिजाया नोंसानि होननानै बुंना लादोब्रा ओमफ्राय उनाव आंहासो प्रब्लेमाव गोलैबा मा जानांगौ जाखो नारजि बुदां मानो हिनजावफोर बायदि गिखोब्रा नोंलाय आरो बमब्र'लाय मानो सोंबाय थानांगौब्रा बे बुथारनो मोनबानो जाबायना आरो नोंसानाव बुथारनाय नालाय नोंसानिनो सानखागोनब्रा सोंबाय थाया बियो बादे बेफोरखौ सिन्था लाबाय थायो नामा उनाव आंनि नाम फैयाबानो जाबायलै अमा सिखाव होननानै नोंखौलाय सोर अमा सिखाव होनोब्रा गोदाव सोरावलाय मा खालामबाय थादोलै नोंसोरो अमायालाय देथारनोसै आं आं लागासिनो दङ नै मा अमाखौलाय सिनायनाय मोनथारखोब्रा आंलाय बहाबा नुनाय मोनदोंलै अमानि मोखांफोरालाय एखे जाजोबखायोलै माथो गोदाव सोराव दे देथारदो बहा नुनाय मोनखो आं अमाखौ नारजि बुदां लानाव नुदों आरो बहाथो नुनांगौ जाखो बमब्र' अमाफोरनि मोखांफोरालाय एखे जाखायोब्रा माखौ नायबाय थाखो बेनोथ' सानदोंलै आं बहाबा नुनाय मोनथारबायलां अमाखौ नारजि बुदां देलै देथारनो होदो बेलाय सोर मा खालामबाय दालाय आं जेबो मिथिला आं थांनोसै ओइलाय बमब्र' नायबाय थानांलालै अमाखौ देलै दे बुथारदो सिनाखि नुथारदोलै अमाखौ अमाजोंसो गोसोथोलायनायमोन नामाब्रा सिनायलायनाय रोंलालां माबार बुथार दे होमबालाय बुथारनोसै आरो दासो गोसोखौ गोजोन मोनलायसिगोन आं बाला हामायाव दै गारलाना होनाय बायदि मोनलायलायसिगोन आं दासो जौजोंनो हाबा जादो आरो नोङो
माथो खायनो गोनां जायोबा जौजोंनो हाबा जागोन आं जौआसो आंनि दुखु दाहाफोरखौ बुजियो आंजों हारसिं थाबाबो जौआनो थाफायो सुखुआवबो थाफायो दुखुआवबो थाफायो जेब्लाबो जौआ आंजों लोगोआव कम्पानि होयो नों बायदि नामा हिनजाव मोननानै बावग्रा लोगोखौ बुरबक सन्थला नोंबो देनां बिदिनो जागोन ओइ जा लोंमा दावराव जाबाय मा हिनजावनि खोथा लाबोबाय थायोलाय जाफुनाय लोंनायफ्राव खालि हिनजाव नङाबा जेबो जाथारला नामा नोंबो आंसो नालाय खालि सब समाव हिनजाव तात आंनाबाथाय जाफुं लोंफुं जाबाल'सो फनानो गाबफैयोलै दै रोंलाय लांलालां हेलौ नोंथाङा जाय मानसिखौ फन खालामदों बे मानसिया एसे बेस्थ' ओइ मानो नांबाय थागौ आंखौलाय था गावबागाव ओंखामफोरा सिरि सिरि जानानै उन्दुबाय थानो खोन्था आंखौलाय मानो नांगौनो दावसेराव गोदावसेराव फननिफ्राय फन टाइट अमा राजा बोरै मोनदोंलै हाबा जाखांनानै बोरै मोनदों हाबा जानानै नाय खेबसे होमबासो मिथिगोन दा आंनावलाय मानो सोंदों गावबागाव हाबा जानानै नायनो हाया नामा सोरनि दाय नोंनिसो दाय नोंहासो हाबा जानायना नायनो होननानै जादों दा हांग्रिमोनदिखौ लायदों दा बेनिखायनो अमा राजा गोसथोनाय हिनजावफोरजोंसो हाबा जानांगौलै जाहाथे हाबा जाखांनानै पस्ताया मा आंनि ताजा गाराया संख्रि सारनानै होदों नामा जे जाबाय नोंनिनो हिनजावखासै दा मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनो लाखाबाय जेब्ला नोंनो बेखौ अरायसम नायबाय थाखानांसिगोन गोदाव सेराव भाषण होलाबाय थानांलालै जाफुनाय लोंफुनायबा बेलेग खोथा रायलायलै आंनाबो फन फैबाय दुमफाव सनानि र मा होनहरो हेलौ दुमफाव आसोल मोनफ्लांसिगोन एबार मस्लाया मोनथोलै बांद्राय गोसथोनायल' थियान जागासिनोमोन दायो अमाया गोमाबाय नोंना माबोरै बहा थांखो बहा बोरै खारलांखो जेरावबो गैला अमाबो गैला सोरबा खावनानै लांबाय खोमा सोर खावना लांनो हानांगौ जाखो नोंनि अमाखौलाय बहाबा लामाफोराव गलांना दं खोमा सोरनिबा न'फोराव हाबहैना दं खोमा नायगिरहैलाय होमबा नायगिरहैनि मा जाखोलै बमब्र बेलुना फान थांनाय बायदि फुस मा जाखो दसेनो अमा गोमाबायनो दुमफावना मैया आं हैनाय अमाया मा होनखो नोंनि अमा मोनगोन आरो बहाबा गलांनानै गैया बे माखौथो सिन्था लाबाय थादों अमायालाय दुमफावनिसोमोन नामा ब्रा अमा राजामोन लाबोनाया दालाय आंलाय मा खालामनांगौ जाखो दे माखौ सिन्था खालामबाय थादोंब्रा दसेनो पार्टि खालामदोब्रा जादो लोंदो दे आसोल अमाखौ मोनफिनगोन दे गाबोनहालागै दा सिन्था खालामबाय थानांला दे बिमानिफ्राय फैसा खावनानैसो अमा बायनानै हैदोंमोन आं दुमफावनो बे अमाजोंसो आं दुमफावखौ मोजां मोनहोनो हादों आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो हादों एक्सेप्ट खालामदों दा अमायानो गोमाबायब्ला दुमफाया आंखौ नाजावगोन आरो अमानि थाखाय नोंखौ लाला माथो बे मानसियानो नंलालै बे अमानि थाखायसो मोजां मोनलायलायनाय बाद दे बेफोरबायदि हिनजाव मेरला नागिरनांगोन आं देनां साब्रैसो आंबो साथामसो होबानो जाबाय दे बुरबक आसोल लोंदोब्रा अमायानोथ' सोरनि मारमोनलै र' सोंथानसां अमा राजा बे अमाया बे अमाफोरा बिराद गोथाव जायोब्रा बुहुमनि मादाव बयनिख्रुइ थावसिन बेदरानो अमा नङा होमबा अमायानो जोंनि थाखाय बेस्ट अमानिफ्राय जेबो गैला अमायानो जोंनि थाखाय अमाया आथिं फारब्रै खोमा फारनै गन्थं मोननै मा अमानि रनसाय होलाबाय थागोन नोंलाय नोंलाय मानो फैदों बेयावलाय नोंखौ नागिरफैदों आरोहाय न'आवनो थायाबो ओंखाम जानांगौ मानांगौ बाहेराव ओंखारलांबाथाय न'आवनो फैनो रोङा बेनिखायनो नागिरफैबाय आरो आं गोरलै गथ' नामा नोंजों नागिर जालायनाय नोंबो लोंनोबा जिरायदोब्रा आं बेयाव लोंनो जानो फैयाखै मिथिबाय अमा राजाखौसो लांनो फैदों फैदो अमा राजा थांनोसै हांग्रिमोनदि जल्दि ओंखारलां हौवाफोर जौ लोंनाया बेबायदि थाबाय थानो हामा मिथिबाय हौवाफोर जौ लोंनायखौ नुवाखै नोङो लाजिया नामा नोङो आं मानो लाजिनोहाय गावनि हौवाखौ लिंनो फैनायानो कारेक्ट थांलाय थां आं दसे उनाव थांगासिनो दं मिथिबाय थां थाब फै मिथिबाय अमा राजा तेरी तो बज गई बाजा शादी करके फंस गई बेचारा नैबे अमा राजाया फस्थाया बे सासे हिनजावनि थाखाय टेनसन जादों सानै साथाम लाबावगोन ब्रा नायबाय आंहा बर' सुबुंनि अनजिमाखौ बांहोथारनांगौ आरो मिया मुस्लिमफोरनिख्रुइ बांसिन खालामनानै देखायथारनांगौ बेनिखायनो साब्रै हिनजाव लानोसै आं नै बर' हिनजावफोरखौ मोनबाबो बांगाल सावथाल एकदम गासैबो हिनजावफोरखौ लाबोजोबखांनां एबार बेनिफ्राय बे अमायासो देख थाङै थुङै अमानि रनसायावसो नांथाहैलायबाय दा हेलौ हापां मा र' आं दसे उनाव फन हरगासिनो दे बयनाबो फन फैजोबथारो नागिर फैजालायो आंहालाय मा जाबावगोनलै सेस थालिर बिफां गायजाग्राबो सासे थानांगौ मिन्थिबाय आंबा थालिर बिफां गायजानो बारा गोबाव गैलाथ' आंखो मा नोजोर दोंबालाय बिनि बुंसन खोथाफोरखौनो खोनासंनो मा दे जादो लोंदो थांसै ओमफ्राय फाराफारि जायो जेरै हागौ
बायसो जों नायगिरहैफिनगोन ना मोनगोन बे बहाबा दिरुङा खानानै दङ खोमा बहाबा नांथानानै आंनि अमा गोमाबाय एसे गिदिर नायनानै होफैदोंमोन बब्रुआ गोमाबाय अमाया गोदान बोसोराव पार्टि जानो नंनाया अमा खर'खौ जागोन नंदोंमोन आं हारसिंनो बब्रुआ बिबुखौ जागोन होनलायदोंमोन हामबायसै अमा बहा थांखो नों आंखौ गारना हायरे अमा एसेबां गिदिर जग्ल' फग्ल' आरामथारमोन अमाया अमा नोंलाय दुमफाव बेबायदि गाबबाय थानांलाथ' नायगिरहैनोसै नायगिरबाबो मोनलानो माथो बहा गोमाखो बेबा लांखाबाय बे जानो थाखाय मुस्लिमफोरालाय मोसौनाव अमा जाया माथो आइ दानि जुगाव गासिबो जायो दे नोंल' सिखारदो दे सिखारदो दुमफाव हेल' औ नाजिबदां ए माबा अमाया दुमफावना गोमाबायना मैया गोमादों बेखौनो दुमफावा गाबगासिनो र' आङो मोनसे फट' हरगासिनो दङ बे नायबानो जाबाय दे अमाया बे नंगौना नङा र' होमबा नायनि खालि बिदिबा सेस अमा राजा मोना मैया लाबोदोंब्रा लाबोनानै बेखौनो हराव देथारना जाबाय जों मा होनखो नोंसोर बे अमाखौ देथारना जाबाय मा होनखो अमाखौ देथारना जाबाय सोर नोंनि अमाखौ देथारना जाबायनो